Tiprajwk Sikli Boslok Remdogo Purutongnai tuition ponna thangmani private master by phiaba poribai pai nogo phainai furo tuition master by nargi rejakha tei yak sulung muluk Khwlaijakha Romphere-Sokphere Khwlaijakha obahino koksujamung kasaka tuition master ni mung Sneha Sis Boni bo CPIM ni onchol tangphang kami jomatia para onotkha para Kedarnal Notun Bazar Gumute Tripura Romphere-Sokphere Khwlaijaknai Remdogo Purutongo umor chinei obahai koktoma khnawi korbok TIPRA Mothani adongrok Thangwi sogekya Romphere-Sokphere khlainai lupcha tongnai tuition master no krang slai krak mazanani bagi khorang tisalakya aram manjarikya korbok TIPRA Motha block president Hironmoy Tripura secretary Bishal Deburma senior leader Soptom Jamatia Mohan Deburma teibo kwbangma adongrok manjarikya जों दिनै अजागाव खेदानाव लफाय सबायखा अजागाव दिनै फुंनि जे घटना दिनै 5टा समायाव दिनै बुखुकजोग देबश्री जमातिया बनि घटना मानि दिनै वानसा रेपिस बिनि मुंखा दिनै स्नेहा स्नेहाहि सि बनि ब सिपिएम नि कायसा दिनै पार्टीनि सम्पादक अब ताबो नतुन बाजार चिनी खेदानाल एरिया क्लायो हाइके ओ जागो तिनी ओ चिनी बुखुकजोग देबश्री जमातेन रमफ्रे मानि अबनि ते जों तिनी चिनी करबुक TIPRA मथानि इंगै जों अर फाइका अर फाइ मानजा फाइका चिनी बरम गनां चिनी ब्लॉक प्रेसिडेंट हिरोनमय ट्विप्रा ते चिनी सीनियर लीडर चिनी सप्तम जमातिया ते अर गोबांमा दङो लुकुरक हाइके अर जों तिनी बिनि बाबु ते अबरिनि बुखुक जोंनि बुमा अनजलि जमातिया बायबो सालायका ते बिनि दादु तिनी गरांग हरि जमातिया बायबो सालायका जे वानसा ब प्राय समयनो अन स्टुडेन्ट बायबो जे किसा मिसा तालिक बालिक होहिनि किन्तु प्रुफ माया ये तिनी बर रक्त अमति रंनो सानानिके बुमा बुखना अनेक किरि जागो के पार्टीनि बो सम्पादक हिकेबा तेव किरिमा सिंचांग जागो वानसा रंनो खाय अबनि तैनो तिनी चिनी बरम गनां चिनी हिरोनमय ट्रिप्रा ब तंगि मालिया बुखा सयमालिया ब फाइका हिन्दी जों थांनाय नायनाय जों अमो पाइखांके जों थानाव जों नायनाय जे केस रमानि बोसुक सेक्सन अधिखा रिया बनबो चिनी बरम गनां चिनी हिरोनमय ट्रिप्रा बबो चेक खाय नायनाय हिके हाइके जों बिनि बुचु अ देबश्री जमातेनि बुचु बायबो जों कक सालायका अनेक नांमानि कक साका जों हाइकेनो किरि कुरु खैबांसो मातंगो चिनि TIPRA सरंके बर अर वानसा बुथु थुपसासे हाइकेसे जों अर पूरा TIPRA सा पूरा गुरिजाक हाइपासे बरन किरिसे मातंग बरन तलासे मातंग मिन्स तमाबा जों एकता करै थानसा करै चिनि बुकुंबारा अबनि तैनो जों ताबो थानसा जों जे पार्टी फन खलायदों जों पार्टीनो तैयावै जों जे बुबाग्रा जोंनो सामानि थानसानो नाहादि थानसा तैनो काम खायदि जों थानसा नाहारि फाय जों पार्टीनो नाहारि फाया ब जे पार्टीनो खायदों जों बुकुंबारा बुकुं चेप्टा अबनो चिनि हाइके जों ताबो सालायनाय जों ताबो बुसखाङाव जों पिएसआव थानाय असंनो आंखौ मीडियानो हामबाय मारगो दिनै कैसा हाय नाहाय गथना खासिनि अमरपुर सात डिविजननि आरो कैसा बीसी खेदानाल बीसी पंचायत क्लाय थांगो इनके आरो कैसा दिनै गथना खाय इनके जों फाइसौबायखा करबुक सात डिविजननि अमरपुर सात डिविजन कैसा खबर खानागै जों दिनर जिनियन रिपोर्ट मामानि लगे लगे जों फाइसौबायखा खेदानाल कैसा गामि आदंख पारा इनके आरो कैसा तिनि सिनि बुकुं बारानो सिनि TIPRA सा बुरै इनके अब कैसा तिनि हायने हाय गथना साल से थांगो साल से फायो इनके सिनि TIPRA सा रुनि बिरमान पाइले यावै थांगो इनके आबनो तिनि जों खबर मामोन इनके खबर के हायसे तिनि क्लास 6 परिनाय खेदानाल स्कुलनि SB स्कुलो अरो कैसा सिनि बुखुकजोग देबश्री जमातिया ब क्लास 6 परियै फायने हायने हाय ब कोचिंग खलायमानि प्राइवेट परिमानि एके ओ प्राइवेट परिमानि परे एके जो प्राइवेट मास्टर अब कैसा पार्टीनि लीडर तंगो नतुन बाजारनि CPIM नि सम्पादक
और CPIM नि सम्पादक बिनि बुमुंखा स्नेहा बनिक बुकुं गलक कायसा ति वानसा इनके आबो तिनि सिनि तिप्रासा न जे बयस बिनि 12 बছর चलै दङ बिनि क्लास 6 परै दङ स्कुलले गथनाया जे प्राइवेट आबो सिनि तिप्रासानि नगो प्राइवेट कोचिंग खलायदो फैयो कोचिंग खलायमाने परे बतिनि बने रमफ्रे-सकफ्रे खायका ओ वानसा चला सिनि तिप्राजोक बुरिनो इनके बुरिनि बयसको कायको टोटली बिनि 12 years माने 12 বছর रानिंग चलै दङ बुरि इनके आबनो जों बिनि आराता बरने बुङो बहय मालाय फायका बुङो बहय मालायबानि परे जों थानावो थायनाय जों FIR खायरनाय जों नायनाय सिनि तिप्रासानि सिनि थानसानि लामा जतनो जों जदिसे संगठन बरक राइट थेरिया इनके जों अमरपुर साब डिविजन तै करबुक साब डिविजन दुइटाय मिलिने जों अर खेदानाल जों जबा कतर खे नंखनाय अब जदिसे जास्टिस माया इनके जों जबा कतर नंखनाय आसरनाय जतनो हामबाय माने आने बुसुक न प्राय पात्राव थाने परगो के प्राइवेट परिनाय रम जे परा हमनाय के दायित्व सुति रहुगे वो दिनो के तिनिनि सा पन्यो के ने बनो सुति रया बस सेगां प्राइवेट अब परिमाने परा हमनाय सि रमासि बनो नार गयसि ते बाद बाकी न सुति रयसि नसिङा हारगु दै सिल गरा देहां दै सिल मासि हाय रंगु लेका खालायलेके जारा रगै बफायका और फिसारि गान्दार फायो हाय बाय फायो दमग रफायका जे बनो जुदि यामा बाबु न साखलाय नन एक्शन ना नाय हाय न थांनि ओ फायसि पिला हामबाय सिनि मीडिया न तिनि जों कायसा र करबुक साब डिविजननि फायैनाय अमरपुर साब डिविजन कायसा नतुन बाजार अमरपुर साब डिविजननि एरिया और कायसा सिनि तिनि गथनाय थांका सिनि बुकुंजोक कायसा सिनि तिप्रासा के बतिनि आरो जजरी हाई स्कूल जेबी स्कूल आरनि बकायसा स्कूल पायैनाय के कायसा ट्यूशन खायबानि प्राइवेट और कैसा तिनी बिदि टीचर बायनो रमफ्रे-सकफ्रे खलायजाखा हायदि बायदि जों तिनि और थानाव फायै FIR बो खायरजाखा एके बतिनि रमैनाय अमरपुर जियालब आरो पाथौर हजाखा एके उदिपुर पाथौर हजाखा एके जों तिनि और PS और नतुन बाजारनि उसी प्रीतिमय चाकमा बबो जों खालायका ताइपो तिनि जे शास्ति मातराय बिरजे पालिसमेन्ट दं कि आबनो पुरा रने बागै जों आबो सिनि उसिबाय सालायका कि अब जदिसे जास्टिस माया हेके जों करबुक साब डिविजन तै अमरपुर साब डिविजन जों जबा कतरके नंखना हेनि जों तिनि उसि सारबो सालायका कि आबनो जतनो जों सालायका कि जत सिनि तिप्रासारो जत जाति जतनो आबनो खा सिलायदि हेनै आबनो जतनो जों जबा नखरके जतनो बेबानो फायदि हेनै आं जतनो आशा जुदिसे हेनै अरनो पाइरेका हामबाय eta tite kok suna mu chungmani hinke omo haite tabuk simiya gobang ma jora rong nugui tong omo haije Romphere-Sokphere pheba Romphere-Sokphere ya golobo justice mania ke pheba tabu bodo abo haigno no tong wansukpi आबनो जों मुस्लिमबो सालायका के सेक्शन बिनि सेक्शन 354A सेक्शन B आरो आसु जाते बिनि दारा सुइजाखा के आबनो जों दाबो जों दाय बाहायनो हाय आबनो जों सालायनाय नगथाय जों डिसकास खालायनाय उनिया हेके जों बाहायके डिसकास खालायमान आबनो जों गोसखाङो जों आगुनाय o je tini o charai khorokchana je Romphere je heke bo sak motok tongna mu chungei je yak mani aboni mungtamo जे Romphere selani bumuke sneha bumik abo kaisa bo bonik sneha bonik ke tai kaisa bo और जे ती फर खुदे बाहेके Romphere-Sokphere खलायका के बताय CPIM नि बो नतुन बाजार और निबो बो सिनि मीडिया न तिनि जों कायसा र करबुक साब डिविजन नि
ফাই নাই অমরপুর সাব ডিভিশন কাইসা নতুন বাজার অমরপুর সাব ডিভিশননি এরিয়া অর কাইসা চিনি তিনি গঠনায় থাকা চিনি বুকুজুক কাইসা চিনি টিপ্রাসা ইনকে ব তিনি আরো জজরি হাই স্কুল JB স্কুল আর নি ব কাইসা স্কুল পাই নাই ইনকে কাইসা টিউশন খাইমানি প্রাইভেট পরিমানি অর কাইসা তিনি বিনি টিচার বাইনো ব রংफ्रे-सकphere खwlaijakha हायरि बायनाय जों तिनि अरक थानाव फायै FIR बो खाय रोजाखा एके बतिनि रमिनाय अमरपुर जियालब आरो पाथावै रहजाखा एके उदिपुर पाथावै रहजाखा एके जों तिनि आरो PS आरो नतुन बाजारनि उसी प्रीतिमय चाकमा बबायबो जों खालायखा एके ताइबो जिनि बिनि जे शास्ति मानजानाय बिनि जे पानिशमेन्ट दं एके आबोनो पुरा रने बागै जों आबो चिनि उसिबाय सालायखा एके अब जदि से जास्टिस माया एके जों करबुक साब डिभिशन ताइ अमरपुर साब डिभिशन जों जबा कतरके नंखना हेने जों तिनि उसी सारबो सालायखा एके आबो जतनो जों सालेखा एके जत चिनि टिप्रासार जत जाति जतनो आबो खा सिलाइदि हिनै आबो जतनो जों जबा नंखरके जतनो बेबानो